खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। दायो सोनिया गयना मा बुंखो नोंथांमोननो क्लिप होगासिनो आङो मोननैसो। स' बिथाङाथ' सासे इउटुबार ओमफ्राय भिडिअ आपल'ड खालामबाय थायो। स' बिथाङा अलरेडि सिस्टारा माने जुलिबो जाबायमोन सासे आफ्रिकाननि निग्र' सेंग्राजों माने सिगांनिफ्रायनो जुलि जानानै माने दंमोन आरोना माने। ओमफ्राय बिदिनो गासैबो हेड कमेन्ट खालामहरबाय थायोमोन सिस्टारखौ बर' सेंग्राखौ गारनानै आफ्रिकान निग्र' सेंग्राजों जुलि जादों होननानै। स' बिदिनो दुखुनांथाव बाथ्रा बिथांनि हासबेन्डजों ओमफ्राय सोनिया गयनजों माने पार्मानेन्टलि माने ब्रेकआप जाबाय माने गारलायबाय होनना बुंनाय खोनानो मोन्दों भिडिअनि गेजेरजों। दायो लोगोफोर आं मैया सोनिया गयननि भिडिअ लाबोनो मोननाय सिस्टारनि ओमफ्राय गोबाङा मोजां मोजां कमेन्ट खालामहरदो आंनि थाखाय मोजां मोजां ओमफ्राय सोनिया गयननि थाखाय गाज्रि बेबायदि लिरना हरदो आरो ना माने। स' मा बुंनो लोगोफोर बेबायदिनो जायो आरोना एसे बुजियो गोरोन्थिया गोरोन्थि जायो गासैनाबो जाया नङा। स' सानियावनि हाबा जानांगौमोन सोनिया गयन सिस्टारा। ओमफ्राय नैबे लास्ट भिडिअ सोनिया गयननि बेखौ नायथारदो नोंथांमोना। सोनिया गयना माने दासो गावखौ गाव बुजि मोननाय बायदि जाबाय। गाज्रि मोननाङा आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। नोंथांमोना सोनिया गयनखौ सिनायखायो जानांगौ बिथाङाबो इउटुबाव भिडिअ बिदिनो होबाय थायो। ओमफ्राय स' बिथांनि हासबेन्डजों माने दिनैनिफ्राय माने मैयानिफ्राय ना मा स' बिथां आरो हासबेन्ड आरो सोनिया गयनजों माने पार्मानेन्टलि माने ब्रेकआप जाबाय होननाय खोनानो मोन्दों। माने हासबेन्ड आरो वाइफमोन नालाय सानैजों ओमफ्राय गारलायबाय होननाय खोनानो मोन्दों। मानि थाखाय आं बेनि थाखाय भिडिअखौ होगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो।